थांखिया गोथोंब्ला जाफुंसारनायखौ रावबो होबथानो हाया। बे बाथ्राखौ सासे फरायसाया रोखा खालामनानै होबाय। मोनसे गोजोनथाव आरो गोग्गाथाव खौरां। बर' हारिनि थाखाय सासे फरायसाया मोनसे गोग्गाथाव खौरां लानानै फैदों। बाक्सा जिल्लायाव सासे आबादारिनि फिसाज्लाया नीट आनजादाव उथ्रिसार जानो हादों। बर'नि फिसा मिथिंगा रामसियारिया नीट आनजादाव उथ्रिसार जादों। बिलफार गामिनि आबादारि निफेन रामसियारिनि आंगो फिसाज्ला मिथिंगा रामसियारिया देग्लाय बोसोरनि नीट एन्ट्रेन्स आनजादाव उथ्रिसार जानो हादों। 5 थाखोआवनो बिमा थैजानाय मिथिंगा बसुमतारिया बाक्सा JNDHS फरायसालिमायाव सोलोंथाइ लादोंमोन। फोरमायनाय बादिब्ला मिथिंगा रामसियारिया नीट एन्ट्रेन्स आनजादखौ लिरनाया 5 खेब जाबायमोन आरो बे 5 खेब नीट एन्ट्रेन्स आनजाद लिरनायाव खेबनै उथ्रिसार जानो हादोंमोन। नाथाय गोसोआव MBBS फरायनायनि थांखिखौ लाखुमानानै दोनबोनाय मिथिंगा रामसियारिया देग्लाय बोसोराव नीट एन्ट्रेन्स आनजादखौ 508 नाम्बार मोननानै उथ्रिसार खालामनो हाबाय। नीट एन्ट्रेन्स आनजादाव उथ्रिसार जानो हानायखौ नखरजों लोगोसे बिलफार गामिनि रायजो राजाफोरा गोबां गोजोननाय फोरमायदों। मुङा मिथिंगा रामसियारि, आंनि गामिनि मुङा बिलपारा, आम्बारि बिलपारा मुसुलपुरनि। बेनिफ्राय नीट एग्जामाव आं एबार 500 मार्क्स मोनदों। आं आसा खालामो एबार आं MBBS मोनगोन होननानै। बेनिखायनो आं दा खुसि आरो। आगोलाव आं होबायमोन, आंनिया माने आं बेलेगफोराव मोनगौमोन जानो हागौ, माने डेन्टेल आरो बेलेगफोराव, खिन्थु आं MBBS मोनैनि थाखाय आं MBBSखौनो नांथारगोन होननानै माने होथाबबाय थादोंमोन आरो। बेसेबांसो खेब होनाय जादों? बेसेबांसो खेब आङो एटेम्पआथ' खनबायानो होनजायो, ड्रपआ खनब्रै होनजायो आङो। बे एटेम्प जानायखिनियाव बेसेबांसो खेब उथ्रिसार जानो हादों? एटेम्प जानायाव आङो खननैयाव आं मायबा नङा मायबा मोनगौमोन, खिन्थु आं लायासै आरो। देग्लाय बेस मोनथारगोन होनना आङो अलमस्ट सियर आरो। फार्स्टआवथ' आं लादोंमोन। फार्स्टआव आङो गुवाहाटियाव थांदोंमोन, माने आं माने न'नि मानसिफोरखौ सोंदोंमोन हागोन ना हाया। बेनिफ्राय बाबाया हा बन्दक दोनना फार्स्टआव आंखौ दोनहरबाय। बेनि उनाव दोनहरनायनि उनाव आं कर'नानि थाखाय बिदिनो बाहाय प्रब्लेम जाबाय, मोजां जायासै। माने आंना बेसिकआबो इमान स्ट्रं नङामोन। बेनि थाखायनो उनाव आङो मोनसे चान्स मोनबावदो 6 मान्थहाय आं पुनेयाव दक्सिनायाव दंमोन। दक्सिनायाव इयो सब फ्रि, थानाय जानाय लोंनाय सब बहुत मोजां एनभाइरनमेन्टमोन। इयाव लोगोफोराबो सब मोजां मोजां कलेज मोनदों, खिन्थु आंना इ टाइमावबो MBBSनि थाखाय मार्क्सआ जायासै। बेनि उनावबो आरो फैफिननायनि उनाव बेनिफ्राय अरुणाचलाव निड' होननाय मोनसे अर्गेनाइजेसन, इबो फ्रि। बेयाव आंखौ आरो सिखायनायाव इयावबो आंना MBBS थालांदो, मोनासै आङो। बिनि उनाव एबारसो 508 फैबाय आंनिया मार्क्सआ। नोंनि आफाया मा मावो? आंनि आफाया दा खेथियक आरो फार्मार। माने नोंखौ आबाद मावनानैनो नोंनि आफाया बेबायदि नीट एग्जाम होनायाव हेफाजाब होदों? ओं, आफायाथ' आंखौ हेफाजाब होदो बिदिनो आरो। जेब्लायबो एख' माने फैसाफोरनि प्रब्लेमखौ गाव खोनथियालासिनो माने सापर्ट खालामदो आरो, हायाबाबो जेखिनि माबानानैबाबो एसे गोजोननाय मोनदों। मानोना जा आइयाबो आंखौ माने उन्दैयावनो माने जाजानो लुगैयोमोन डक्टर। बेबो गोसोआव उन्दैनिफ्रायनो हाबना थाखादो आरो आंनो गावबो गोसोखामोन, माने जाथारगोन होननानै। बेखायनो आङो हास्थायथारदो आरो बेखौनो खालामथारगोन होननानै। आंनि उथ्रिसारनायाव आंनि गासैबो न'खरनि मानसिफोरानो आंखौ सापर्ट खालामदो। रावबो दे ड्रप खालामफिननांला बिदि एख' बारा माबायाखै। माने सापर्ट, फेमिलिनि सापर्टआ बहुत मेटार खालामो। मानोना बहुत मानसियानो फेमिलिनि सापर्ट गैयियाव थालांदो। आंनि लोगोफोरानो बेलेग बेलेग फरायबाय दं बिसोरो। आं दा फेमिलिनि सापर्टजोंनो आगबारायदो आरो जेराव जेराव आं थाहैदो बेयावबो टिचारफोरा बहुत सापर्ट खालामदो। बेनो आरो। आं नीटनि बागै बुंनोसै। नीटआव जुदि सोरबा गोसोबा, एक्चुवेलि फार्स्ट इयाराव जुदि साइन्स, जायफोरा साइन्स लायो, फार्स्ट इयार सेकेन्ड इयाराव बारा माने फार्स्ट इयार सेकेन्ड इयारावनो बेसिकखौ क्लियार खालामनानै बेयावनो मोजाङै फरायखाबा, मानोना बहुत मानसियानो सानो कचिं लाथारनांगौ, प्रिपेयार खालामनांगोन बहुत गोरायै। बिदि नङा, एग्जामा गोराथारबो नङा, गोरलैयानो। खिन्थु बेफोर फार्स्ट इयार आरो सेकेन्ड इयारावनो बेसिकखौ क्लियार खालामलाबा खनसेयावनोबो हाखागोन, जायफोरा फार्स्ट इयार सेकेन्ड इयारावनो मोजां फरायखायो। खिन्थु फार्स्ट इयार आरो सेकेन्ड इयाराव जुदि मोजाङै फराया, खालि पासल' जानायनि थाखाय फरायो, होमबाथाय खस्थ' जायो आरो। जोंनाबो आं इमान बारा बिदि मिथियैनि थाखायनो बिदि जालांदो। थ' फार्स्ट इयार सेकेन्ड इयाराव टाइम वेस्ट खालामनाङा। फार्स्ट इयार सेकेन्ड इयारावनो कनसेप्टफोरखौ क्लियार खालामनानै बाइचान्स फार्स्ट सेकेन्डआव जायाबाबो खनसे ड्रप बानायबा मोजाङैनो जालांगोन। आरो ST हिसाबै काटअफआबो जोंना बहुत खम, थ' ST हिसाबै बहुत चान्स थायो आरो। नाजायोब्ला मोननायनि सम्भाबना, नाजायोबा, खस्थ' खालामबा, कनसिस्टेन्सि गाव मेनटेन खालामबाय थायोबा, गाव डिसिप्लिन जानानै हाथारगोन, आं बिदि सानो आरो। आंथ' जा फिसालाया उथ्रिसार जानायाव आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो।
आं खेथि मावो खेथि मावनानैनो नोङो फिसालाखौ फोरोंदोंमोन आरो बिमा गैया नालाय आंनो मोजां जानांगौ आरो आंनि फिसाया बिमा गैया जाला बिमा गैला मोजां फराय बिदिल' आंनि आसा गोजोननायाथ' आं गोजोनदों आरो खुसि आरो आं दिनै आंनि फिसाला डक्टर फरायनो मोनसिगोन आं बेयाव जोबोद गोजोननाय मोनदों आरो होदोंमोन बेयो पुनेयाव खनसे हैदोंमोन दक्षिणायाव डेन्टेलावबो मोनदोंमोन लायाखै बियो MBBS जाथारगोन होननानैनो गावनो एकदम गोसोखौ हमथानानै गाव दा MBBS फरायनो मानो कचिंखौ पास खालामबाय